हेलो गाइसमोन नै आंहा भिडिअ लानानै फैलायबाय आरो नै देलायनो लुबैनानै देलायदांनै सनाफोर माबायदि नुदों नुवाखै देलायलायनानै दसे भिडिअ लाबाय आङो नै गोदोनि हाबानि मंगलस्त्र गानलायलायबावबायसो आं नै गोसोखांनानै दंमोन आरो ओमफ्राय नागिरनानै मोनबाय ओमफ्राय देलायबाय आं सनाफोरनि भिडिअ लानो लुबैनानै लाबाय आङो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संसिगोन नालाय सनाफोर मा ओंख्रि जागोन मागोन जाखो र' आलासि फैदों जोंहा आलासियाबा नुजागोन ना नुजाया जाखो जोंहा बिब'नि फिसाला फैदों आरो मैयानो ओमफ्राय मैगं थाइगं लाबोदों बेखौनो नोंसोरनो मैगंखौ देखायला आरो आङो फिसालाखौ देखायसिगोन आं माबायदि अबस्था जानानै थायो आरो जोंनाव फैबाथ' खामानि गैया नालाय सनाफोर ओमफ्राय न' सिङावनो थुम थुम टाउन नालाय मबाइल नायलाय टिभि नायलाय उन्दुलाय आरो नायनो हागोन सनाफोर माबायदि अबस्था जानानै दङ आङो मैया बानानैनो भिडिअ बानायाखै आरो सनाफोर ओमफ्राय दिनैसो मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आरो सनाफोर नायलांनो हागोन नै दख'ना गोदान गानलायलायनानै भिडिअ मोनसे ब्लग लानो फैदों आङो नै ओरैनो न'आवनो मा खालामगोन मा मागोन होननानै नै नायलांनो हागोन दे सनाफोर जोंहानि फिसालाखौ नायनो हागोन नै आलासिखौ नायनो हागोन र' माबायदि नुजानो गिनानै माबायदि नुवाखै गारिखौसो थेलायनानै दङ नुवाखै मबाइल नायदों माने मबाइला बिबथैया गालांदों आरो लाङाखै इयो माने आसामनि सिम नालाय मबाइलजों माजों गालांदों ओमफ्राय बेखौनो बिफा उन्दैनि मबाइलखौनो नायगासिनो आरो बियो माने टाउनाव नालाय जेबो खामानि गैया उन्दुथा टिभि नायलाय टिभियाबो रिसार्ज सोबनानै दंमोन सनाफोर ओमफ्राय आङो नै मैया सोना होबाय आरो माने गोदाव सोराव जायो नालाय आलासिफ्रा बिनि थाखायनो सोनानै होबाय आङो लाजिदों बियो फिसालाया नै लाजिनानै दङ ओमफ्राय आङो मैया बियो मा मा मैगं लाबोदों बेखौथ' ब्लग लाबोनोनो हायासै सनाफोरनोसो आङो माने होआसैनो आरो मा खालामनो मा मानो मोननानै ओरैनो उसुखुथु संनायनि टाइमबो जायाखै होननानै दसे आङो नै ब्लगसो लानानै फैलायबाय सनाफोर गानफब जोमफब गाननानै नै गाननो लुबैनानै गानदों आङो नै दख'नाखौ दाख्लै फुजायावनो गानखानायमोन नालाय ओमफ्राय सुखानांगौ नालाय दख'नायाबो बेजोंनो मोनसे ब्लग खालामनोसैहां होननानै ब्लग खालामफैबाय आङो सनाफोर माथो खालामनो नङा होनबाय जोंनालाय बेनोसै आरो देलायनाय हिन्जावफोरनि खामानि देलायनाय एरिनायानोसै आरो ओमफ्राय नैबे मंगलस्त्रआ गोदो हासबेन्डआ हाबायाव होनायमोन आरो ओमफ्राय आङो बेखौ मैया सनाजों दंफायोमोन आरो बेखौ नागिरना गाननो लुबैनानै मैयानो गोसोखांदों आरो ओमफ्राय नै गानबाय आङो नै सनाखौ बेसेबा जोरबायहाय हलमार्कनिसो सनाफोर सनानि नङा आरो नै गोसोखांनानै गानदों आङो देलायनो लुबैदों दिनै एसे आसानबो गानजोबना थादों आङो नै आसान नै ओरैबो नायनो हागोन सनाफोर आङो माबायदि देलायनानै दङ नै फुरा हिन्जाव गोदान बायदि देलायनानै दङ आङो ओमफ्राय खुमब्रा जागोन आरो जोंहा सनाफोरनि खुमब्रा लाबोदोंमोन फिसालाया नै खुमब्रा ओमफ्राय नै मुदुफुल इरि लाबोदोंमोन सनाफोरनि मुदुफुलाबो थाइथाममोन आरो थाइथामाव थाइनैखौ फ्रिजआव दोनबाय आङो ओमफ्राय नै थारुन इरि लाबोदों आरो सनाफोरनि थारुनाबो न'नि आरो ओमफ्राय जारि जुरि लाबोदों ना गोरान लाबोदों आं बेखौ खिन्थाबाय थाला आरो सनाफोर ओमफ्राय नाफाम हरफादों आरो नाफामाबो गोरलैसोनो जाया ओमफ्राय उनाव जासिगोन आरो ओमफ्राय मा खालामनो मा मानो मोननानै आङो ओरैनो भिडिअ फिसा लानानै फैबाय आरो देनां नायलांनो होननानै बेखौनो फोसाबलायबाय आरो दा संनाय खावनायखौबो होलांसिगोन सनाफोर होनो हाबा होनोसै होनो हायाबा हाला आरो जोंहा इनो बेदर लायग्रायाबो दुगैखाङाखै दाबो दुगैखाङा बेदर लायग्रायाबो दुगैखाङाखै आंहा ओरै भिडिअ बानायदों र'
भिडिअ आङो ब्लग खालामबाथाय फांथेनानै थाखायो आरो जोंहा बिदानि फिसालाबो दङ बिब'नि फिसालाबो दं आरो सानै दंफैयो बिदानि फिसालायाथ' जोंनावनो थाखायो नालाय ओमफ्राय जै आंखौ ब्लग खालामनाय खोनाबाथाय थाला मारनानै थाखागोन आरो न'आवबो फांथेनानै थागोन जारलासो बानायाखै आङो रायज्लायदोंसो ओरैनो फै हानबेर फै माला मोनजागोन आङो इउटुबाव हगारनो होननानै भिडिअ बानायोना माजे माजे ओरैनो थास्लायस्लाय होननानै ओमफ्राय बेखौनो फिसालाया दरजा फांथेनानै दं आरो जारलासो आखाइबो सालायलायोहाय लाफेरा नालाय केमेरा हमग्रा गैया नालाय सनाफोर बिराद बोरैबा मोनो आरो देलायनो लुगैनानै देलायबाय आङो न' सिङाव हाबफैनानै नै ब्लारसो नुजोब्बाय आरो फुरा दख'ना गोदान गानदों आङो नै दाख्लै मेलायाव गाननायमोन इयो ओमफ्राय सुवाखै नालाय दिनै स्राय देलायलायबाय आं सनाफोरनि नै बेखौ गोसोखांदों आरो आं जोंहा हासबेन्डआ होनायमोन आरो बे मंगलस्त्रआ नै गोदोनि आजि खय बोसोर जाखो 13-14 बोसोर 15 बोसोर रानिं जानोसै नै जेबो जायाखै सनाफोर नै अननानै होनायखौनो गोसोखांनानै गानफिनलायबाय आरो ब्लग खालामबाथाय बिदि देलायनानै ब्लग खालामसिगोन आङो ओरैनो माबायदि नुदों सनाफोर नै ब्लग खालामनायानो बिदि जायो आखाइ सागुलायनाय नै देलायबाय जेबो गैया मा जागोन नोंलाय ओंखाम जागोन हा दावदै एवनानै जा मेथाइ दंथ' सा गाइखेर गैयाना बावाखै इयो 2:30 ना 3थायावसो सफैखादों खेला गेलेनो थांबाय फुजा जानानै फैबाय खोमा ओमफ्राय आंहासो मेगन मोदै जालायलायो फन हरदों थाला मारिगोन ना मारियाखै होननानै ओमफ्राय थालाखौ मारिखायाखै जोंहाना मालिकआ थाला मारिखायाखै सोंनानै आरो ओमफ्राय भिडिअ'आनो जानला मानलासो जाबाय सनाफोर आंनि गाननाय जोमनाय आलासि फैनाय बेखौसो देखायबाय आङो दोनथ'नोसै सनाफोर बाय बाय